लोगोफोर गिर्जायाव फैनाया जोंहा जिरायगासिनोसो गरमानो दिनै मारिया प्रसेसन दं नालाय हरै बेरायहैलाबाय ओमफ्राय जोंहा थाङाखिसै थांगासिनो जिरायगासिनो बेबो दल' लोंबाय दा सफैखाबाय बागदावलायबाय आङो जोबनाङानो नायनानै लाखा मालाय बिराद थाखा खामायखायो आंना आं मोजांखा आंना बिब'आनो रायगासिनो नै भिडिअ खालामनायखौ अयथासार रायो गावहाबा फेसबुकाव हगारनायाव मास्टार बियो ओमफ्राय आंखौ जि रायो अयथासार गाज्रि ओमफ्राय बे स्टारनेट जिराय जिराय भिडिअल' खालामबाय होमबा मोनो ओमफ्राय दा आंना स्टाराव 15 माबायाव मनिटाइजेसनाव 15ल' ना मोननैजोंसो 30 बेसेबांबा ना ओंखायनो मोनाखै आं मोनगोन 30 पइन्ट भिडिअ बानायखुमागासिनो दङ नामाथाय बायदि गरमखा लोगोफोर दिनैबो बुंनाङाना गरमा मैयाथ' रासिनसोखामोन ओमफ्राय दिनैहाय एसे खमबावसो आरो दाहायफोर रासिन जाबावगोनसो होनदां जारलासोहाय गरमा लोगोफोर जिरायगासिनो जों सान्दुंखौ नुवाखै नोङो होमबा बेनोसै दिनैनि भिडिअ लोगोफोर बाय बाय